Hello friends, बरायबाय Bodojobinfo official YouTube channel ADRE आनजादनि एडमिट नोंथांमोना लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो डाउनलड खालामनो हागोन आरो बे नोंथांमोना एडमिटआव जुदि प्रब्लेम मोनोबा मा उपाय दङ बेनि सायाव लेटेस्ट भिडिअ लाबोदों ग्रेड 3 ग्रेड 4 कैंडिडेट्स नोंथांमोना जोबोर हेल्पफुल जागोन मानोना गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ आईडी नम्बर गैला मा खालामनांगौ दा बेनि सायावनो लेटेस्ट आपडेट लाना फैदों Bodojobinfo स' जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा जों थांसै अफिशियेल वेबसाइटआव दा फाइनाली जों फैग्रोबाय अफिशियेल साइटआव ग्रेड 3 आव एग्जाम जागासिगोन 15 सेप्टेम्बराव आरो 2 सेप्टेम्बर जानाय लोगो लोगो बेयावनो आपल'ड जासिगोन अफिशियेल लिंकआ आरो बेनिफ्राय नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामना लानो हासिगोन 11 AM जानाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिटखौ गावगाबागाव एग्जाम सेन्टारखौ गासिबो मोनगोन जुदि आईडी गैलाबा मा खालामनांगौ स' आईडी गैलाबा मा खालामनांगौ गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ आरो गोबांथार टेनसन जायो जानांगौ जेबो टेनसन दाला नोंथांमोना जास्ट फरायनायाव फकास खालाम मानोना एग्जाम डेट फैथारगौ आरो नोंथांमोना जुदि आईडी गोमादोंब्ला ऑप्शन दङ बे ऑप्शनखौनो नोंथांमोना दायो लाना फैदों स' बेखायनो जों अफिशियेल नोटिसखौ नायग्रोबावनोसै मानोना जों क्लियारसिन जागोन प्लास नोंथांमोना जोबनायथिं रिकभारि खालामनाय प्रसेसखौबो दिन्थिगोन दा जोङो नैबे अफिशियेल नोटिसखौ मोनबाय बेनो जाबाय ग्रेड 3 एग्जाम आरो बेयाव 11 लाखनि बारा दङ नोंथांमोननि पोस्टआ 3000 नि एसेल' बारा दङ अके बेयाव गोबांथार माने गोरा जागोन एग्जामा काट अफआ गोजौ थांनायनि चान्सआ दङ मानोना देग्लाय बांसिन केन्डिडेट्सआ एग्जाम लिरगोन आरो बे जाबाय आर्ट्स साइन्स कमार्स गासैबो बेयाव 15 सेप्टेम्बर जानाय लोगो लोगो 3 घन्टा एग्जाम लिरगोन आरो एडमिट डाउनलड खालामनाय टाइमा जाबाय 11 AM जानाय लोगो लोगो 2 सेप्टेम्बराव मोननै अफिशियेल साइटनिफ्राय बेनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा टेक्निकल सापर्ट बेयाव लानो हागोन वर्किं डेज दङ टाइम दङ 10 AM निफ्राय 5 PM सिम दङ स' बे समाव कल खालामथार जुदि एडमिटआ प्रब्लेम जायोबा दा आईडी गैलाबा मारै एडमिट डाउनलड खालामनांगौ दा बेखौ गोबां टेनसन जादों स' बेखौनो डिटेल्सखौ लाबोबाय दा बेखायनो जोङो नायनोसै मा उपाय दङ नोंथांमोना बेयाव नायनो हासिगोन दा बेनो जाबाय अफिशियेलि आपडेट थ' नोंथांमोना बेयाव थांनाय बाराव बेबायदि मोनदोंमोन बेयाव माखासे हम थागोन बेनिफ्राय रेजिस्टार थागोन लगइन थागोन कन्टेक्ट थागोन बे स्क्रिनाव नाय नोंथांमोना बेयाव नुनो हादों स' बेयाव गोबांथार हेल्पफुल जागोन नैबे कन्टेक्ट आसाव थुनाय लोगो लोगोनो कन्टेक्ट नाम्बार मोनगोन मेल आईडी नोंथांमोना मोनगोन सेबानिफ्राय बेयावनो गोबांथार सलुसन मोननो हागोन एप्लिकेसन नाम्बार पासवर्ड होनानै नोंथांमोना एडमिटखौ लगइन खालामबा नैबे लेफ्ट साइड खनायाव एडमिटआ श' जागोन आरो बेनिफ्रायनो डाउनलड खालामनानै लानो हागोन अके स' दायो जाथ'वाखै बाट नोंथांमोना एडभान्स नटिस लाबोखाबाय जाहाथे नोंथांमोना बेखौ फल' खालामो एडमिट डाउनलड खालामनाय अके दा लिंकआ एक्टिभ जायोबा नोंथांमोना 100% बेयाव मोनसिगोन आरो टेनसन जानाङा 100% नोंथांमोना रिकभारि खालामनो हागोन दा बोरै खालामनांगौ होनोब्ला मोनसे अप्शन दङ गाहायाव फरगट स' बे फरगटआव क्लिक खालामबानो नोंथांमोननि जायनोखि मबाइल नाम्बारा रेजिस्टार दङमोन बेयावनो मेसेज थांगोन आरो नोंथांमोना आईडीखौहाय माने डाइरेक्ट मोनगोन अके स' बेखायनो फन नाम्बारखौ नोंथांमोना एक्टिभ खालामना ला जाहाथे नोंथांमोना मेसेज मोननो हायो आईडीआ मेसेजाव थांगोन नोंथांमोना गासैबो आईडीखौ मोनजोबगोन फन नाम्बारावनो जाय फन नाम्बारा रेजिस्टार दङ बेखायनो बेनो टेनसन दाला नोंथांमोना मोनगोन जायफ्रानोखि आईडी गोमादोंमोन कमेन्ट्स खालामदोंमोन दा आपडेटखौ मोनबाय नैबे गासैबो डिटेल्सआ दा बावैनो 2 सेप्टेम्बर जानाय लोगो लोगो लिंकआ एक्टिभ जासिगोन आरो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हासिगोन स' बेनोमोन ADREनि लेटेस्ट आपडेट